खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी फिन आरोबाव रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बर' हारिनि गेजेराव जारिमिन सोरजिबाय। थारैनो नंगौ जे बर'नि राजखान्थिनि जारिमिनाव गैयामोन जे सासेबो दैदेनगिरिफ्रा एबा हादोरनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि सोद्रोमा दासिमबो सासेबो गैयामोन। नाथाय बे समाव बुंनांगोन जे प्रमद बर' बिथाङा बर' हारिनिफ्राय गिबि खेबनि थाखाय हादोरनि जोंनि भारत हादोरनि एबा भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि सासे सोद्रोमा बिबान सायख'जानाया जोबोरैनो जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन। बे समाव मोनफानि उनाव मोनफा हादोरनिनो सासे सोद्रोमा महरै एबा बिबान होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों प्रमद बर' बिथांखौ। दिनैनि समाव मख'नांगोन जे बर' हारिनि थाखाय मैखोमै खामानि मावनाय बिटिसि एबा बिटिआर ओनसोलनि थाखाय जौगानाय, बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय जौगानायनि थाखाय, बिटिआरनि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि जेंनानि थाखाय, गेलेनायनि जेंनानि थाखाय गोबां हादोर एबा भारत सरकारजों आसाम सरकारजों बिथाङा रायज्लायनानै खामानि मावनायनि थांखि लाबोबाय थादों आरो लागोनखौबो बिथाङा फोरमायलांगासिनो दं। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव बर'नि राजखान्थिनि गेजेरावनो एबा बर'नि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो गिबि जारिमिन होननानै बुंनांगोन जे भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि सासे सोद्रोमा मोननो हानाया। बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय जादों जे भारत सरकारनि एबा भारत हादरनि मिनिस्टारफोरखौ फैगौ आगस्ट दानावनो रिसाफल खालामनो थांगासिनो दं। थारैनो बे समाव मोनसे साननो गोनां एबा मोनसे सोंलु सिखारदों दि आथिखालनि रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर'आ थारैनो फैबाय थानाय जा हादोरनि मन्थ्रिफोरनि गेजेराव रिसाफल जानो थांगासिनो दं, बे रिसाफलाव थारैनो प्रमद बर' बिथाङाबो मन्थ्रि बिबान मोननो हागौ नामा? गोबाङानो बे समाव इसिङारि एबा सिंजों सिं सावरायबाय थानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों दि फैबाय थानाय जा हादोराव मन्थ्रि बिबानफोरा रिसाफल जानो थांगासिनो दं, बे रिसाफल जानो थांनायाव एबा रिसाफल जानायाव थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय फिन आरोबाव मोनसे गिदिरथार जारिमिन जागोन नामा? बेखौबो गोबां आर'ज गाबदों दि प्रमद बर' बिथाङा फैबाय थानाय समाव जुदि थारैनो गमामायैनो जुदि भारत सरकारनिफ्राय बा भारत हादरनि जा सासे मिनिस्टार महरै जुदि बिथाङा बिबान मोनोब्ला जोंनि बिटिआर ओनसोला बेसेबां जौगानाय फैगोन, जेराव सोलोंथाइनिफ्राय लानानै गोबां जौगानाय आथिखालनि बिगियान जुगजों एबा बिगियाननि थासारिजों जे जौगानाय थासारि खामानि मावनो थाखाय जाबायदि थांखि लालांगासिनो एबा लाबोगासिनो प्रमद बर' बिथाङा थारैनो बेफोरो जाफुंसार जोबगोन बेयो एबा बे बाथ्राखौ गोबाङानो दिनैनि समाव साननायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों। आरो दिनैनि समाव प्रमद बर' थामहिनबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जे मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि सोद्रोमा जानायखौ लानानै गोबां बर' हारिनि रायजो राजाफोरा, गोबां बर' हारिनि मेलेमजिबिफोरा बाख्नायदों आरो गोग्गानाय मोननायखौबो एबा गोग्गानायखौबो गोबां फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।